थाखानाय एसटि सुबुंफोरखौ सिगांनि समाव बुङोमोन जे एम्फौ जाग्रा हारि, बायदिसिना बेंक लागा बायदिसिना होननानै बुङोमोन। नाथाय बेनो जोंनि आइडेन्टिटि, बेनो जोंनि हाग्रामा महिलारि हाय हाय। खैफोदाव गोग्लैहैगोन। जय बर' हारिनि, जय बर' हारिनि। बिथांमोना जे जोंनि जिथु खावलायनायखौ, जोंनि जिथु सोमावसारनायखौ मानियाब्ला जों बेनिख्रुइ आरो गोख्रैसिन सोमावसारगोन। गिबि गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय बावहरबाय। जोंनि बे भेरगाव कलेजनि गोजौ जौमा फरायसालि डिग्रि कलेज मोनसे सोमावसारनाय हाबाफारि लानाय जादों। मानो होननानै बुङोब्ला दायो द'था गन'गस्थि जातिनो एसटि होनो थांगासिनो दङ। जोंनि थाखानाय एसटि सुबुं माहारिफ्रा बेखौ गनायनानै लानो हाया। दा जोङो ओंखायनो हेंथायै गसंथेगोन। दिनै जोङो गन'गस्थि जातिनो जोङो एसटिखौ होयोब्ला जों बर'फ्रा गोबां खैफोदाव फैगोन आरो जेंना सोमजिगोन। ओंखायनो दिनै नोंथां फरायसुलि फरायसुला नोंथांमोना साननानै नाय, साख्रिनि बिथिङावनो बुं, एपिएससिनि बाथ्राखौनो बुं, दिनै बेफोरबायदि खामानिनि बिथिङाव जोङो दावगाफानो हानाय नङा। जों दिनै बिथांमोन बायदि दावगाफानो हानाय नङा। बेयो जाहैदों कलेजनि इउनिफर्म। लोगोफोर, आं दा कलेजाव थांगोन आरोना, नोंथांमोननो देखायलांबाय थागोन। लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअ जोबजासिम नायब्लानो जाबाय आरोना। लोगोफोर, एसटिखौ गन'गस्थि जातिनो होमारोब्ला जोंबो जिरायनानै थाया। बेखायनो जोङो दा सोमावसारनाय बायदिनो उनफोरावबो जोङो सोमावसारबाय थागोन आरो हेंथायै गसंथेबाय थागोन। আমার দাবি ন্যায্য দাবি, আমার দাবি ন্যায্য দাবি। ট্রাইবাল একতা জিন্দাবাদ, ট্রাইবাল একতা জিন্দাবাদ। गभर्नमेन्ट एबा बिजेपि गभर्नमेन्टआ जुदि एसटि होयोब्ला जोंनि एसटि गोबांथार सुबुंफोरा जोंनि खैफोदाव गोग्लैहैगोन। दिनै जोङो स्कुल, कलेज, इउनिभारसिटि एडमिसनावनो बुं, दिनै जोङो साख्रि बाख्रिनि खेथ्रआवनो बुं, दिनै एपिएससिनि बाथ्राखौनो बुं, दिनै बेफोराव जोङो मालाबाबो जोङो खाबु मोनहैनाय नङा इयुननि समाव। ओंखायनो जोङो दिनै भेरगाव जौमा फरायसालिमानि गेट मोखाङाव जों दिनै बेबायदि हाबाफारिखौ लानो गोनां जादों। ट्राइबेल स्टुडेन्ट लं। दा ओंखायनो जोङो आसाम गभर्नमेन्टखौ खावलायनो सानदों जे थानाय समाव जे सयथा जाथि जनगस्थिनि एसटि खौ थाबैनो बन्द खालामो आरो थाबैनो बोखारनानै लायो। हयथ' बिथांमोना हयथ' टेबोल खालामगोन। बेनि उनाव जुदि नोंथांमोननि दाबिखौ जुदि मानियाबा माबायदि सोमावसारगोन? जोङो बिथांमोना जुदि सयथा जानि जनगस्थिनि जुदि एसटि होनायखौ मानियाब्ला जों बेनिख्रुइ आरो साबसिन हामसिन आरो गोख्रैसिन जोङो सोमावसारबाय थागोन आरो बिथांमोना थाबैनो बोखारथारनांगौ आरो थाबैनो बोखारनांगौ। मानो होनना बुङोब्ला जोंहा दिनै सयथा जाथि जनगस्थिनो दिनै एसटि होनो थांगासिनो दङ। दिनै बिथांमोननि हारिया, बिथांमोननि सुबुंफोरा दिनै गोबांथार खेथ्रआव दिनै डेभेलप। दिनै स्कुल, कलेज, इउनिभारसिटिफोरनि एडमिसनाव दिनै बेयावबो एडभान्स। दिनै बिथांमोना साख्रि बाख्रिनि खेथ्रआवबो दिनै बिथांमोनाबो बेफोरबायदि बिथिङाव गोबां एडभान्स। ओंखायनो जोङो बिथांमोननि जे एसटि होनायखौ जों मालाबाबो गनायथिना लानो हानाय नङा आरो जोङो गनायनानै लानो हानाय नङा। दा ओंखायनो जोङो बिथांमोना जे जोंनि जिथु खावलायनायखौ, जोंनि जिथु सोमावसारनायखौ मानियाब्ला जों बेनिख्रुइ आरो गोख्रैसिन सोमावसारगोन। এই জয় জুলিছে। We want justice. দিব বিচাৰিছে এইটোক আমি শিক্ষা দিছোঁ। এইটো নিয়মক আমি, কাৰণ ছয়টা জনগোষ্ঠীক একেবাৰে নিবিচাৰোঁ আৰু আমি আগৰ পৰাই বিচৰা নাই আৰু বৰ্তমান নিবিচাৰোঁ আৰু আগন্তুক দিনতো আমি সিহঁতক এছটি হোৱাটো বা ট্ৰাইবেল হোৱাটো কোনো পধ্যে আমি মানি নলওঁ। যদি এই আন্দোলনৰ পিছত যদি তেখেতসকলে যদি ছয় জনগোষ্ঠী জনবহুল জনসংখ্যা থকা এছটিকৰণ কৰে, তেনেহ'লে কেনেকৈ ক্ষতি হ'ব? আমাৰ দেখো, আমাৰ বহুত আগৰ পৰা আমি ট্ৰাইবেল, বহুত আগৰ পৰা পিছ পৰা জনগোষ্ঠী সিহঁতে, সেইকাৰণে আমাক ট্ৰাইবেল বুলি কয়। সেইকাৰণে আমাক ট্ৰাইবেল বুলি কয়। যিটো নেকি চৰকাৰে যদি সেইটো চৰম সিদ্ধান্ত ল'ব খোজে, তেনেহ'লে আমাৰ বহুত শিক্ষা দিশত, আমাৰ মেডিকেল দিশত বা যিকোনো দিশতে আমি আগৰ পৰা পিছ পৰা আৰু সিহঁতে ট্ৰাইবেল দিয়াৰ লগে লগে সিহঁতে আমাৰ জাগাটো পাবৰ কাৰণে সক্ষম হ'ব। কিন্তু আমি সিহঁততকৈ ওপৰত যাবলগীয়া আমি বহুত চেষ্টা কৰিব লাগিব। যোনটো নেকি আমি ট্ৰাইবেলসকলে অলপ পিছ পৰা সিহঁতকে, কিন্তু আমি সেইটো হ'ব দিব নিবিচাৰোঁ। চৰকাৰক আমি এইটো অনুৰোধ কৰি কৈছোঁ যে সিহঁতক কোনো প্ৰকাৰে এছটি দিব নালাগে। যদি দিয়ে মানিব লাগিব। কেনেকৈ কি আন্দোলন কৰিব? যদি দিয়ে, আমি আহি থকা 26ত আমি দেখাই যে ছাত্ৰ সমাজেও যে কি অসম চৰকাৰখন যাতে কি ইপাৰৰ পৰা সিপাৰলৈ যাতে কৰিবৰ কাৰণে আমি সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰিম। আৰু ছাত্ৰ সমাজে এইটো যদি এবাৰ ছাত্ৰ সমাজত যদি জুই কুৰা জ্বলিব লাগে, তেনেহ'লে এই জুই কিন্তু বহুত বিশাল হ'ব বুলি মই আশা ৰাখিছোঁ আৰু আশা দিব খুজিছোঁ আমাৰ ছাত্ৰ সমাজক। CC long live. Long live, long live. CC long live, long live. CC long live, long live, long live. জয় বড় হারিনে, জয় বড় হারিনে, জয় বড় হারিনে, জয়। আমার মাঙ্গে পুরি করো, আমার মাঙ্গে পুরি করো। Our demand legal demand. Absu long live, Absu long live, Absu long live, Absu long live. যে আসাম গভর্নমেন্টआ 6টা জাতি बेनिफ्राय आरो साबसिन आरो हामसिन। বিজেপি সরকার হুঁশিয়ার, হুঁশিয়ার, হুঁশিয়ার। আমার দাবি মানিব লাগিব, লাগিব, লাগিব। আমার দাবি মানিব লাগিব, লাগিব, লাগিব। Justice, justice, justice. No justice, no rest, no rest, no rest. No justice, no rest, no rest, no rest. Sisito long live, long live, long live. Sisito long live, long live, long live. Tribal unity long live, long live, long live. Tribal unity long live, long live, long live. Assam সরকার হুঁশিয়ার, হুঁশিয়ার, হুঁশিয়ার। আসাম সরকার হুঁশিয়ার, হুঁশিয়ার, হুঁশিয়ার। Long live, long live. Tribal student long live, long live, long live. गासिनो दङ। दा ओंखायनो दिनै एसटि होयोब्ला जोंनि थांनाय एसटि सुबुंफोरा गोबांथार खहायाव गोग्लैगोन। दिनै जोङो साननानै नाय, जोंनि साफ्रोमबो एसटि फरायसा फरायसुलि, आंनि फंबाय बिनानावमोन आरो आंनि आंगोलिबो आंगो लोगो फरायसा नोंथांमोन आरो बयनिसिमबो दिनै एसटि बिथांमोननो 6टा जाथि जनगस्थिनो जुदि एसटि होमारोब्ला जोंनि थाखानाय एसटिफोरा गोबांथार खैफोदाव गोग्लैहैगोन। दिनै जोङो इयुन जेनेरेसनखौ साननानै नायोब्ला जे जाय बिथांमोना दिनै 6टा जाथि जनगस्थिया दिनै एसटि दाबिगासिनो दङ, बिथांमोना दिनै गोबांथार बिथिङाव जौगानाय हारिखा। दिनै स्कुल कलेज इउनिभारसिटिफोरनि एडमिसनावनो जा, दिनै साख्रि बाख्रिनि खेथ्रआवनो जा, दिनै एपिएससि इउपिएससिनि खेथ्रआवनो जा, दिनै गोबांथार बिथिङाव दिनै बिथांमोना जौगाखानाय हारिखा। दिनै बिथांमोननो जुदि एसटि होनानै होयोब्ला जोंनि थाखानाय एसटि सुबुंफोरा मा जाहैगोन? दिनै आसाम गभर्नमेन्टआबो साननांगौमोन। आरो बयनिख्रुइबो दुखुनांथावनासिन बाथ्राया बेनो जे जायफोरा डेभेलपमेन्ट हारि बिथांमोननोसो दिनै आसाम गभर्नमेन्टआ गोबांथार दुखुनांथावना बाथ्रायै दिनै बिथांमोना एसटि होनो थांगासिनो दङ। जों दिनै बिथांमोननि 6टा जाथि एसटि होनायखौ मालाबाबो गनायनानै लानो हानाय नङा। 6टा जाथि जनगस्थिनि एसटि होनाय लोगो लोगोनो जोंनि थाखानाय एसटि सुबुंफोरा गोबांथार खैफोदाव गोग्लैहैगोन। आरो बिथांमोना जोंखौ जोंनि जिथु थाखानाय एसटि सुबुंफोरखौ सिगांनि समाव बुङोमोन जे एम्फौ जाग्रा हारि बायदिसिना बेंक जाग्रा बायदिसिना होननानै बुङोमोन, नाथाय बेनो जोंनि आइडेन्टिटि, बेनो जोंनि सिनायथि। आरो जोंहा गभर्नमेन्ट अफ इण्डियाजों जोंहा थाखानाय गोदोनिफ्रायनो मोनसे आइडेन्टिटि जे जोङो बिथांमोननि 6टा जाथि जनगस्थिनो जोङो एसटि होनायखौ मालाबाबो गनायनानै लानो हानाय नङा। आंनि बुंनाया बेखिनि। बे समाव बिटिसि सोरखारा एनअसि होदों, मा बुङो एसटिनि सायाव? बियो जोबोद बाथ्रा जे जोंनि जिथु बिटिसिनि सिफ बिथां हाग्रामा महिलारिया बिथाङा एनअसि होनाङामोन। मानो होनना बुङोब्ला जों गोबां गोदो गोदायनिफ्राय सानना मोनखानायखा। मानो होनना बुङोब्ला जोंनि थाखानाय हारिया गोदोनिफ्रायनो जे गोग्लैसोनाय हारिखा। ओंखायनो जोङो जाय बिथांमोना दायो 6टा जाथि जनगस्थिया दिनै एसटि जागासिनो दङ, बिथांमोना गोबांथार जौगानाय हारि। ओंखायनो बिथांमोना जुदि राजनितिक भाबै जे एसटि होनो सानदोंब्ला बिथांमोना गोरोन्थि होननानै सानना लानांगोन। मानो होनना बुङोब्ला जों बिथांमोननि साननायखौ जाफुंहोनो हानाय नङा। आरो बिथांमोननो मोनद' हारिनो एसटि होगोनखौ जोङो मालाबाबो गनायथिनानै लानो हानाय नङा आरो जों गनायनानै लानो हानाय नङा। दा ओंखायनो जोङो दिनै जोंनि भेरगाव जौमा फरायसालिनि साफ्रोमबो एसटि फरायसा आंनि फंबाय बिनानावमोन आरो आंनि आंगोनिबो आंगो लोगो नोंथांमोना दिनै बयबो दिनै जोङो बे हानजा सुरनाय हाबाफारियाव एबा सोमावसारनाय हाबाफारियाव बिथांमोननि हेंथायै जोङो दिनै बाहागो लानो गोनां बायथ' जादों। ओंखायनो आसाम गभर्नमेन्ट आरो बिजेपि गभर्नमेन्टआ मोनद' हारिनि एसटि होनायखौ जाहाथे थाबैनो बन्द' खालामो आरो थाबैनो बोखारो, आं बेखौ गुरै खावलायदों आसाम गभर्नमेन्टनिसिम। বিজেপি সরকার হুঁশিয়ার, হুঁশিয়ার, হুঁশিয়ার। বিজেপি সরকার হুঁশিয়ার, হুঁশিয়ার, হুঁশিয়ার। বিটিসি সরকার হুঁশিয়ার, হুঁশিয়ার, হুঁশিয়ার। বিটিসি সরকার হুঁশিয়ার, হুঁশিয়ার, হুঁশিয়ার। We want justice, justice, justice. We want justice, justice, justice. Sisito long live, long live, long live. Sisito long live, long live, long live. Absu long live, long live, long live. ইয়াত প্ৰতিবাদ কৰিবলৈ বাধ্য হৈছোঁ, কাৰণ জনগোষ্ঠী সিহঁতক অসম চৰকাৰে ৰাজি হৈছে ইতিমধ্যে, কিন্তু আমি সিহঁতক প্ৰতিবাদ কৰিছোঁ যাতে কোনো 6টা জনগোষ্ঠীয়ে যাতে জনজাতিকৰণ নাপায়। আমাৰ এইটো আগতো দাবী আছিল, এতিয়াও দাবী, আৰু আগন্তুক দিনতো আমি ইয়াৰ বিষয়ে প্ৰতিবাদ কৰি যাম যাতে সিহঁতক যাতে কোনো পক্ষে এছটি দিয়া নহ'ব। কোনো প্ৰকাৰে আমি এইটো ট্ৰাইবেল ছাত্ৰ সমাজে এইটো কেতিয়াও মানি নলওঁ। সিহঁতক প্ৰতিকা আমি সিহঁতক কোনো প্ৰকাৰে আমি সিহঁতৰ ট্ৰাইবেল দিয়াটো আমি নিবিচাৰোঁ, কাৰণ আমি নিজে ট্ৰাইবেল হৈ কেনে যোনটো নেকি এতিয়া এক্সিষ্টিং ট্ৰাইবেল, সিহঁতৰ বহুত সমস্যা এতিয়াও পূৰণ হোৱা নাই, সিহঁতৰ পূৰণ হ'বৰ কাৰণে বহুত এতিয়ালৈকে বাকী আছে। কিন্তু এতিয়া অসম চৰকাৰে বিজেপি সরকার হুঁশিয়ার হুঁচিয়াৰ হুঁচিয়াৰ বিজেপি সরকার হুঁশিয়ার হুঁচিয়াৰ হুঁচিয়াৰ হেমন্ত বিশ্ব শৰ্মা হায় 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 হেমন্ত বিশ্ব শৰ্মা হায় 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 হেমন্ত বিশ্ব শৰ্মা হায় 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 We want justice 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 এটা থাকে, সিহঁতে তাতে সোমাই যাব, তাৰপিছত আমি এক্সাম দি কি লাভ হ'ব? তাতে এক্সাম দি এটা চিটৰ কাৰণে কিমান মানুহৰ লাখ লাখ কিমান মানুহৰ কিবা হ'ব, যুঁজ হ'ব তাতে আমি ট্ৰাইবেলখিনি পিছপৰা বুলি পিছপৰা এনেই তাতে যদি আৰু সিহঁতক সোমাই দিয়ে, ইমান উন্নত মানদণ্ডৰ মানুহখিনিক যদি তাতে সোমাই দিয়ে, তাৰপিছত আমাৰ এক্সিষ্টিংটো ক'ত থাকি যাব? সেইকাৰণে আমি প্ৰতিবাদ কৰিবৰ কাৰণে কিবা হৈছোঁ, বাধ্য হৈছোঁ। আৰু অসম চৰকাৰক আমি এই সিদ্ধান্ত পূৰা ধিক্কাৰ কৰি কৈছোঁ যাতে 6টা জনগোষ্ঠীৰ জনজাতিকৰণটো কোনো প্ৰকাৰে যাতে মানি নলয়, সিহঁতক জনজাতিকৰণ দিয়াটো আমাৰ ফালৰ পৰা একেবাৰে উচিত বুলি নাভাবে সিহঁতে, যাতে আৰু যদি কিবা কাৰণত যদি ৰাজনীতিৰ ক্ষেত্ৰত যদি এইবাৰ যদি কিবা কৰিব খোজে, সিহঁতক যদি 6টা জনগোষ্ঠীক যদি জনজাতি কৰিব খোজে, তেতিয়াহ'লে 26ত যদি আমি দেখাব লাগে তাৰো প্ৰতিক্ৰিয়া কৰিবলৈ আমি সাজু আছোঁ। কিন্তু সেইটো যাতে অসম চৰকাৰে ভালদৰে বুজি শুনি লয় তাকে কৈছোঁ। মই অসম চৰকাৰক হাই হাই কৈছোঁ যাতে সিহঁতক যাতে কোনো প্ৰকাৰে ST দিয়া নহয়। আৰু এইটো দাবী আগৰ পৰাই আছিল, এতিয়াও আছে বৰ্তমান, আৰু আগন্তুক দিনতো এই দাবী থাকি যাব আৰু চলি থাকিব এই দাবী। এইখিনি মোৰ ক'ব। आरो मोनसे खोथा जे दायो जि 6टा जाति जनगस्थिया जे ST मोनबाय थादों, STया दाबिनानै माबा मोनसे सोमावसारनानै मोनग्रा बुस्थु नङा। दिनै गभर्नमेन्ट अफ इण्डियाया जोंनो होखानायखा गोदोनिफ्रायनो। जों जाबाय, बिथांमोना बुङोमोन जे जोंखौ बुङोमोन পকা খোৱা জাত, বেং খোৱা জাত, এইটোৱে আমাৰ আইডেণ্টিটি ST সকলৰ। আৰু এটা ST হ'বৰ কাৰণে এইগিলা বস্তু খাবই লাগিব, গাহৰি খাব লাগিব, পকা খাব লাগিব, বেং খাব লাগিব, এইকেইটা বস্তু গমেই পায়, এইটো দাবী কৰি নাপায় STটো। এইটো সকলোৱে ছাত্ৰ ছাত্ৰী বা আমাৰ ভেৰগাঁও কলেজৰ যিমানখিনি যে ST ছাত্ৰ ছাত্ৰী আছে, এইটো মনত ৰাখিবি যে STটো দাবী কৰি নাপায়, এইটো গভৰ্ণমেণ্ট অফ ইণ্ডিয়াই জানে। আৰু আগৰ পৰাই যে আমাৰ আইডেণ্টিটি থকাৰ কাৰণে গভৰ্ণমেণ্ট অফ ইণ্ডিয়াই আমাক ST দিছে, সেইটোৱে। Thank you. Tribal student long live! Long live, long live! So long live! Long live, long live! So long live! Long live, long live! We want justice! Justice, justice! No justice, no rest! No rest, no rest! No justice, no rest! No rest, no rest! Tribal unity, long Sisito, long live! Tribal student, long live! Long live, long live! Long live! Long live, long live! Tribal unity, long live! Long live, long live! জনজাতি ঐক্য জিন্দাবাদ! জিন্দাবাদ, জিন্দাবাদ! জনজাতি ঐক্য জিন্দাবাদ! জিন্দাবাদ, জিন্দাবাদ! আমাৰ দাবী মানিব লাগিব, আমাৰ দাবী মানিব লাগিব। আসাম গভৰ্ণমেণ্ট হাই হাই! হাই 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 হাই! Tribal unity long live! Long live, long live! ABSU long live! Long live, long live! ABSU long live! Long live, long live! ARSU long live! Long live, long live! ARSU long live! Long live, long live! Assam government হাই হাই! হাই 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 হাই! Tribal unity long live! Long live, long live! Tribal unity long live! Long live, long live! Hagrama Mohilary high high! হাই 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 হাই! Hagrama Mohilary high high! হাই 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 হাই! ABSU long live! Long live, long live! ARSU long live! Long live, long live! Our demand legal demand! Legal demand, legal demand! ST দিয়া বন্ধ করো, ST দিয়া বন্ধ করো।